बिथांमोनानो हाबाफोराव खास हाबाफोराव लास लास जाग्रा नैबे पंकज ना अमा बेदर जानो गोथाव जादों बिराद सुपारिट जेराव जायो नैबे आलु कबि मटर लाब्रा नैबे संख्रि फानलु बरिया जादों रान्दिनिफोरखौ आं मोजां मोनदों नैबे खनाव दं आसार नैबे संख्रि बानलु सेरेबा बिराद गोसा जादों नैबे अमा बेदर प्लेट बरिया जादों संख्रि बानलु बरिया जादों नै दा आसार फैदों दा फैनाया आसार गासिबो अके दंजोबो पनिर दंबावो आं जाया बेखौ बे गामिनि रायजोफोर जानायाव होनायफोरा माबोरै मोजां रिसिप्टफोराबो मोजां रानबायानो थायो जों सानैजों दा संख्रि बानलु साथियाव लांनो नागिरदों नैबे सेरेब आं लोंथारामोन होबाय मा खालामनो उफाय गैया मोजांबो जादों बासिनोबो हाया जानायफोरा थिगैनो जादोंबा गासिबो मोजां दा आं 400 होलांगोन संनाय खावनायफोरनो बिथांमोना गोजोननाय थाबाय जागोन दे जमायै जोङो साथियाव लांगोन गामियाव एसे उदै बुंजासे जालांबानो जाबाय गोथावनो जाबाय बुंखाबायानो